जोबोद सोमोनांथावना लोगोफोर बिसायख'थिनि सिगांबो ओरैबायदि नांलाय खमलाय जाबाय, गारि बुख्रुबलायनाय जाबाय, आयना बुख्रुबलायनाय जाबाय। दा बिसायख'थि देरहाखांनायनि उनावबो ओरैबायदि माने जोबोद सोमोनांथावना आरोना, जोबोद गोमोथावना। मानोना सिमाङावबो माने सानफेराखैमोन आं बेबायदि जायो होननानै, मालाबाबो सानफेराखैमोन बेबायदि जायो होननानै। ओरैबायदि जादों माने देरहानाय पार्टिया जेननाय पार्टिखौ ओरैबायदि इनसाल्ट खालामनाय जादों, ओरैबायदि इनसाल्ट खालामदों, ओरैबायदि लाजि फोनांदों। बिटिसिनि सेक्रेटारि अफिसाव मोनसे रुम दं, बेयाव थांनानै ओरैबायदि बाथ्रा बुंदों। मानोना प्रमदनि खिनाय जेसेबां खि दं बे खिखौ माने एरनना गारजोबनांगौ। आरो लोगोसे नोंथाङा नुनो मोनदों इन्जुराव लिरनाय, वालाव लिरनाय प्रमद बर'नि नामखौ ओरैबायदि हुखुमोरगासिनो दं आरोना, हुखुमोरगासिनो दं। थ' बिनि अनगायैबो ओरैबायदि लासिं सिं खालामदों, इनसाल्ट खालामदों, आङो जिउआव लाइफआव माने नुफेराखैमोन आरोना। जेननाय देरहानाय थाखायो, नाथाय जोङो आसामाव गोबां जों बेबायदि बिसायख'थि मोनबोबाय, एमएलए बिसायख'थि, एमपि बिसायख'थि, नङा होमबा? गोबां बेबायदिनो जोंनाव पन्सायत बिसायख'थि दं, नाथाय बेफोराव बेबायदि जों जानायखौ नुनो मोनाखै। नाथाय बिटिसि एबा बिटिआरनि बिसायख'थिनि सिगां आरो बिसायख'थिनि उननि दिनै जिथु समायखिरा लानाय, बेनो दिनै जाबावाखै, जायाखै माने दिनैसिम। 5 अक्ट'बरावसो समायखिरा लानाय जागोन। दा बिनि सिगाङावनो ओरैबायदि माने गावजों गावनो लाजि फोनांलायनाय, इनसाल्ट खालामलायनाय, थ' बेफोरबायदिखौ नुनानै गोमोदों। आंल' गोमाखै, दुलाराय रायजो राजाफ्रानो गोमोदों। थारैनो बिटिआर एबा बिटिसिनि बिसायख'थिया बेबायदिनो जामारो नामा, बेबायदिसो जायो नामा? थ' बेयाव आङो खावलायगोन बे समाव, मानोना जेननाय देरहानाय थाखायो, राजखान्थिया अरायनि थाखाय नङा। राजखान्थिया जेननायाबो अरायनि थाखाय नङा, देरहानायाबो अरायनि थाखाय नङा। बियो 5 बोसोरनि थाखायल'। बिनि उनाव सोर सरकारा फैगोन, बबे सरकारा फैगोन, जोङो बुंनो हाया। बियो रायजो राजाफोरनि सायख'नाय, जा रायजो राजाफोरनि निर्णय। थ' बेखौ लानानै जोङो नैबेफोरबायदि जोङो जिथुनाखि हाबाफारि मावदों, खालामदों, बेफोर माने खोब दुखुनांथावना। आरो जोङो बेफोरखौ गुबुन आसाम बिसायख'थि, आसामाव गोबां बिसायख'थि बेफोराव नुनो मोना। थ' जोंनाबो जोङो गुबुननिफ्राय जोङो सोलोंनो गोनां माखासे बाथ्रा दं, बेफोरखौ जोङो सोलोंनाया खोब दरखारि होननानै आं सानो आरो। गोजोन्थों, थेंक इउ।